ফুটলা অতটি জমা রাখছে এসএফজি জান্দলা বকরি নিচে কালকে পরশুর মধ্যে না ভিতরে নিয়ে রাখছে এটা ভিতরে উদ্ধার লেফটিনের বন্ধ লেফটিন ভর্তি স্কুল ছাত্র কয়जना दं ছাত্র প্রায় 90 জনা दङ बे टिचारखै टिचारखै जों कुनै दङ बे अब जों असु टिचार बाय कि 90 जना स्टुडेन्टनो फोरोंनानै तामा हायके माने काबार दा खालायमा अब त सम्भवया जों पार क्लासाव एकजन खालायनांगौ मिनिमाम ओमफ्राय जाबुक जों र दुइजन शिक्षक दं माने आबन बिसिंखाय खरकजाखाय सिटि बहु प्राइमारिनि आं इनचार्ज हिसाबै दङ आंबो प्राइमारिनि किन्तु जों र स्कुल ओंखा एसबि स्कुल ओमफ्राय जों तामहलाय काबार खालायनाय बो आइएसनि आन्डार दं अब 82 माइल आमको खुमतया आइएसनि आन्दार एमने टिचाराव दाबिखाय सिमुंग्लाय रिजाक दे एमने सालायजा बुखुबाय सालायजाखों बुखुबाय सिमुंग्लाय रिया सिमुंग्लाय दिखावायसा अब बालुखाता सेमानरि माने मो बसरबो रिजे इम्बसरि जायो स्कुलावबो अनेकटा नंगौ बर' हाबै बिरि रं नंगौ ड्राग्स रं नंगौ स्कुल बिसिं रगो के माने रग माखानि सामानि अब बसु जरति कुबै अब कुबै कखनो खानाका ओमफ्राय आरो सिनटेक्स दं माने थानाय 2002 आं जे समाव फायो 2002 2020 जे समाव फायो आबो आं सिनटेक्स दं माने कयेक मासफोराव कमाय थांगा गाहाम कतर दं माने आरो जेमन 1000 लिटार सिनटेक्स आबन परे नुखा रातम दुआर जानला रक सकाबाय क्लांथांबायो मुसुखापायो और तास थुंगो बारिन्दावो बिसिङा हाबैबो थुंगो चुवाग्रक नंगौ बतल रक बायजाक বিভিন্ন রকম সমস্যা बतल बाय मानि स्टुडेन्ट रनि बागै बसु जरति खुथिङ आबाद ताव स्टुडेन्ट फाइयां वैसे जुदि स्टुडेन्ट फाइका हांगा जों अब थुंनारि हांगा लिमन थुं लेजार हिरत बक थुंलायो जागाबो चिकन ओ जागा रक थांगा हांगा याबन कथा जानाय अनेक कतर एक्सिडेन्ट नङै मानो जागा